কারো 1 বিঘা ভূমিও জবৰদস্তি নলা হ'ব তাত ভূমিৰ কাৰণ আমাৰ ভূমিয়ে নাছিলে আমি ভূমি দিবলৈহে গৈ আছো প্ৰমোদ বড়োৰ কথা কিয় বুজি থাকে এই বুৰ্বকৰ কথাটো खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय BPF पार्टीनि गान्दुला राजाया सोर दिनै गावखौनो गान्दुला राजा होननानै जोंनि सिगाङाव सिनायथि होनानै लादों दिनै नोंथांमोना बे गान्दुला राजानि महर मोखांखौ नायनो थाखाय दिनै हाखु दाखु जादों नङासै अब्ला दिनै नायदो लोगोसे बिनि बुंनाय बाथ्राखौबो एसे खोनासंनानै लाग्रोदोनि नङा होमबा गान्दुला राजा होनना बुङाखैबा नंगौ आङो BPF नि गान्दुला राजा गान्दुलाया माब्ला बिरो जेब्ला अखा हागोन जेब्ला दैबाना फैगोन अब्ला गान्दुलाया बिरो आंखौ बुंदों बेवहाय बाहां बैयाव बाहां UPPआव बारो आं मानो गान्दुला राजाब्ला BPF दोलनिफ्राय बिरबोनानै UPPआव दोलोआव बाफैदों खारन दङ दा दिनैयो डिपुटि चिफनि चेयाराव जिरायनानै BTC गभर्नमेन्टखौ 17 इयार्स सालायबोनाय फर्मार डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौनो गान्दुला राजा होननानै जोंनि सिगाङाव दिनैयो फोरमान होनानै लादों सैथो बाथ्रा दिनै गान्दुलाजों दिनै रुजुनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला मा हरे बाहां बेवहाय बाहां बैहाय माने बाहां नङा होमबा जोंनि जि राजनैतिक जुजिनाय जोंनि जि राजनैतिक युद्ध दावहा बेवहाय BTC नि मोजां खामानि मावनांगौब्ला BTC যদি হসা হসিকে ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে বিভিন্ন জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ভাগাভাগীৰ মাজত যদি একতা আনিব লাগে BTC বাকীক যদি ৰাজনৈতিকভাৱে একত্ৰিত কৰিব লাগে সামাজিকভাৱে প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠী সমান চাব যদি লাগে কাম যদি কৰিব লাগে আমাৰ ভৱিষ্যত যদি আমি নিৰ্ণয় কৰিব লাগে আমার লড়া ছোৱালীৰ ভৱিষ্যত যদি আমি ভাল কৰিব লাগে গাঁৱে ভূঞে এই বড় ৰাজবংশী নেপালী আদিবাসী অসমীয়া বঙালী মুছলিম হিন্দু খ্ৰীষ্টিয়ান সকলোৱে যদি একগোট হৈ পেলাই BTC পূৰ্ণাংগভাৱে যদি নিৰ্মাণ কৰিব লাগে তেতিয়াহ'লে আজিৰ দিনত বেলেগ দল নহয় UPPL দলৰ দ্বাৰাহে এই কামটো সম্ভৱপৰ হয় मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जाय पलिटिकेल लिडारा गावनि थाखानाय पलिटिकेल जायगाखौ एंगारनानै गारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल गोदान जायगायाव थाङोना बेनि आन्दोनि गुबै जाहोनफोरनि गेजेराव मा दं मिथिगौना स्पेशली मेजरलि रां दङ आरो सीट पावारनि थाखाय बेनि अनगा जेबो नङा आरो जायफोर पलिटिकेल लिडारफोरा आरो पलिटिकेलनि सामसागिरिफोरा थाखानाय जायगाखौ एंगारनानै गोदान मोनसे जायगायाव थांलाय फैलाय खालामबाय दंना बैफोरबायदि लिडारखौ आरो लिडारफोरनि सामसागिरिफोरखौ जों रायजो राजाफोरा जेबो इम्पर्टेन्ट होनाङा आरो बिसोरनि बे पलिटिकेल फावथिनाखौ जोंहा नायनांगौनि खोनासंनांगौनि जेबो दरखार गैया दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL पार्टियाव जइन जाफैखांनायनि उनावहाय मा बाथ्रा बुंखो जे जोंनि BTC ओनसोलाव रायजो जानाय थानाय विभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि रायजो राजाफोरखौ ज' लानानै खौसेथिनि खामानि मावलांनांगौनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंदों जोंनि हारिनि इयुन जेनेरेशननि दावगालांनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ लानानै दिनै बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोन्दों अब्ला दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा जेब्ला बे 17 इयार्सआव डिपुटि चिफनि चेयाराव जिरायनानै BTC गभर्नमेन्टखौ सालायबोबाय थादोंमोन बै समाव खाम्फा बरगयारी बिथाङा बे BTC ओनसोलनि सिङाव रायजो जाग्रा विभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय एसेबो खामानि मावाखैमोन नामा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशननि थाखाय एसेबो खामानि मावाखैमोन नामा जेराव दिनैयो बिथाङा गोदानै बे UPPL पार्टियाव फैखांनायनि उनावहाय बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै पलिटिकेल डायलग मारिनो फैदों बेसे साननो गोनां बाथ्रा जानो हागौ जायनि थाखायनो दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा BPF खौ गारनानै एंगारनानै UPPL आव फैनांगौ बायथ' जानानै फैदों खारन BPF आव थानाय समाव मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांनि दैदेननायाव रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जेरैबायदि मावनानै होनांगौमोन बेफोरबायदि मावनानै होआखैबो जानो हानाय आरो जोंनि इयुन जेनेरेशननि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ जेरैबायदि नोजोर होनांगौमोन बेफोरबायदि नोजोर होआखैबो जानो हानाय जायनि थाखाय दिनै बिथाङा बै BPF नि समाव
बै BPF खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांखौ माने सापर्ट होबोदिया जायनि थाखाय दिनैयो बेफोरबायदि मोनसे गोदान जायगायाव फैनानै दिनैयो गोदान मोनसे बाथ्रा बुंनायखौ जों दिनैयो नुनो मोनदों दिनै बेफोरबायदि पलिटिकेलि माखासे बाथ्राफोरखौ जों रायजो राजाफ्रा दिनै खोनासंनांगौनि जेबो दरखार गैया जाय लिडारा गावनि खिथुआव थानाय खामफ्लायखौ मोजाङै सामलायनो रोङा बे लिडारखौ जोंहा इम्परटेन्ट होनांगौनि रेसपन्स होनांगौनि जेबो दरखार गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो BPF नि डेपुटी चिफमोन 15 बছर बेखौ नोंथांमोना मिथिगौ মই 15 বছর BPF হৈ পেলাই BTC ডেপুটি চিফ হৈ পেলাই প্রশাসনত মই আগভাগ লৈছিলো কিন্তু আমি 15 বছৰত যি কামটো কৰিব পৰা নাই আজি 4-5 বছৰত প্ৰমোদ বড়ো আৰু তেখেতৰ সতীৰ্থসকলে দিনে ৰাতি কাম কৰি পেলাই ৰাইজৰ অভাৱ অভিযোগটো তেখেতসকলে বুজি পেলাই এই কামটো কৰিবলৈ সক্ষম হৈছে खोनादोंना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा मा बुंदों जे थांनाय 15 बोसोराव BPF आ जाय खामानिखौ मावबोनो हायाखैमोन बे खामानिखौ मानगोनां प्रमोद बर' बिथाङा अर्थात UPPL पार्टिया बे 4-5 बोसोराव मावबायनो नायदो दिनैयो गावबा गावनि मोनथायखौ मोननो थाखायनो गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानो थाखायनो एसेबां माने डेन्जारेस थर्ड क्लास लेभेलनि पलिटिकल डायलगफोरखौ दिनैयो मारिनाय नुथायखौ जों दिनैयो नुनो मोनबाय बा जों दिनैयो नायनांगौ बायथ' जानानै फैदों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैनि बे समसिमहालागै बै थांनाय 15 बोसोराव थांनाय 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारि सार्कनि BTC गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव माबायदि डेभेलप जादों जायाखै दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैयो गावबा गावनि खुगाजोंनो दिनैयो फोरमान होनो हागोन आसि थुनाय फोरमान होनो हागोन मिथिबाय दिनैयो ओरैबायदि माखासे लिडारफोर दङ जायफोर लिडारफोरा दिनैयो गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय सिट पावारनि थाखाय दिनै गोसो बायदि पलिटिकेलि केम्पिं खालामनानै पलिटिकेलि डायलग मारिबाय दङ बेसे लासिं सिंनि बाथ्रा जेराव दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी नोंथांनिसिम मोनसे सोंथि बेरखाङो बे थांनाय BTR एग्रिमेन्टखौ लानानै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे BTR एग्रिमेन्टआ जाबाय नोरोग BTC एकर्डआ जाबाय सोरगो दिनै मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा जों रायजो राजाखौनो उल्था सोंथि खालामदोंमोन जे मानगोनां रायजो राजा नोंथांमोना सोरगोआव थानानै खामानि मावनो ना नोरोगाव थानानै खामानि मावनो दिनै इडुकेसनखौ सास्टेन खालामनांगौब्ला इक'नमिकेलि सास्टेन जानांगौब्ला जों दिनै सोरगोआव थानानै खामानि मावनांगोन रायजो राजाफोर बेबायदि बुंदोंमोन जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा अब्ला दिनैयो मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा बबे गोसोखौ लानानै बे खुगानि रावखौ बहननानै बेफोरबायदि रावखौ जोंनि सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन दिनै बिथाङा सोरगोखौ गारनानै नोरोगाव दिनैयो पलिटिक्सआव थानानै दिनैयो जों रायजो राजाफोरनि डेभेलपनि खामानिखौ मावनो आगान हैदों आरो दा समाव बिथाङा बे नोरोगाव थानानैनो जों रायजो राजानि इयुन जेनेरेसननि डेभेलपमेन्टनि खौसेथिनि गेदेर बाथ्राफोरखौ दिनैयो डायलग मारिहैगासिनो दं एभ्रिथिं मोनसेल' एन्सारा जाहैबाय गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायल' बेनिफ्राय जेबो गैया गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय जुदि नङाब्ला दिनै मोनसे जायगायावनो दिदोमथि थानानै मोनफ्रोमबो बिथिंजों गासैबो समान थाखोजों खामानि मावलांनो हायो दिनै रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय दिनै जोंनि इयुन जेनेरेसननि डेभेलपनि खामानि मावनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिंनि डेभेलपनि खामानि मावनो थाखाय दिनै जायगा बास्लाय खामानि मावनांगौनि बाथ्रा बुंहैनांगौनि जेबो दरखार गैया नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लोगोसे आंनि बुंलांनाय बाथ्राफोरा जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि